मावखुलिनिफ्राय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै इंराजि गोदान बोसोरनि 2022 मायथाइनि गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। बे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों। चिरां जिल्ला सम्पा दालां साखाथियाव सामथाइबारि मोनसे फेमिलि रिसर्स खुलिदों, बाथौ खेराइ फेमिलि रिसर्स। बे खुलिनायाव जोंहा बेवहाय गोबां बाथ्राखौ बुंनांगौ थाखाया, मानो होनब्ला जों बेयाव मोनसे बाथ्राखौसो नोजोर होदों आरो मोनसे जोङो नुदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि बे गोथार धोरोमखौ जोङो गासैबो जों मान होयो आरो बर'नि गुबै गुदि धोरोम आरो बे धोरोमनि जोंनि बे बाथौनि एमब्लेमखौ लागायनानै जायफोरा बेनार पस्टारिं खालामदों आरो खालामनायखौ नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों, आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जायफोरा बाथौनि ल'ग'खौ होनानै बे पस्टारिं खालामनाय जादों, बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोनखौ गुरै खावलायहरदों। मानो होनोब्ला बिथांमोना मुंखौ होनानै बे रिसर्सखौ खुलिनायाव जोंहा बारा बुंनांगौ थाया, नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि बै ल'ग'खौ होनानै एमब्लेमखौ बाहायनानै फोसावदों आरो पस्टारिं खालामनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेनिखायनो बिथांमोननि बिगोमाखौ जों गुरै खावलायहरदों बे साननैनि गेजेराव बिथांमोना बे पस्टारिं एमब्लेम लागायनायखौ बोखांना लानांगौ। बेनिखायनो बेजों लोगोसे जायफोरा हटेल, रेस्टुरेन्ट आरो बबेयावबा बे गोथार एमब्लेमखौ बाहायनानै पस्टारिं खालामदोंब्ला बिथांमोनाबो बोखांना लानांगौ। मानो होनब्ला बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ जों गासैबो मान होखायो आरो बेजों लोगोसे जोङो सोरबा सासे सानैया बेबायदि गोसो बायदियै बाहायनायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ जोङो थाबैनो बोखांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खुथारै खावलायदों। बेनिखायनो जोङो बे साननैनि गेजेराव बिथांमोनखौ जों खावलायदों।